खुलुमबाय दिनै आं दङ जोंनि आबहावानि बारग' नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि सतिश चन्द्र रामसियारि साय नखराव दङ बिथांजों जोंनि गेजेराव माखासे सोलिबाय थानाय बा जों बाहायबाय थानाय मोननैसो बाथ्रानि सायाव जोङो मिथिनो थाखाय आं बेवहाय फैदों सोंलु फिसा फिसा खालामगोन सेथि सोंलुआ आं सोंनो सानदों बेवहाय जों जे दाउथु बिखा बुङो दा बिनि जे बाथ्रा खोथाफोर बेखौ लानानै गुबुना गोबां रोखोमनि बिजिरनाय बुंनाय जायो बिनि सायाव सारा माबायदि बुंनो सानो बा फोरमायनो सानो दा जोंनि गोदोनि साहित्य सभानि आफादगिरि मानगोनां रामदास बसुमतारिया बिथांनि माने मेहेरगोनां रायथाइ इंराजि रायथाइ साम आइडियास अन बाथौ साम आइडियास अन बाथौआव बिथाङा बाथौखौ फिलसफि अफ फाइभ होननानै बुंदोंमोन बिनि जाहोना जाबाय माने मोनबा सोदोबजों जोंनि बाथौ धोरोमा लोब्बा दं जेरै सिजौ सिरि सिरिबा सिफुं गुदुं गुदुंबा थाइगिर खङा खंबा मोनसिनसि बोराइनि रावा फंबा बा बर' बोराइनि रावा फंबा दा बे मोनसिनसि बोराइया जाबाय जोंनि फार्स्ट गुरु बोसोरावजेनगिरि गुरु बे मोनसिनसि बोराइखौनो बर' बोराइबो बुङो आरो बेखौ आहाम गुरुबो होननानै बुङो बेनि थाखायनो जों मायबा मोनसे बुंनाय सिगां बा मोन्थोर रायनायनि सिगां जों आहाम बे सोदोबखौ बुंग्रोयो आहाम आरो बे आहाम गुरुआनो बुंदोंमोन जे इसोरा मोनबा सोदोबजों बे बुहुमनि मि जुनाद मानसि दुमसि दंफां लाइफां बेफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय मोनबा बेसाद सोरजिदोंमोन बे मोनबा बेसादा जाबाय अख्रां हा बार दै आरो सान बे मोनबा बेसादखौ संस्कृत रावाव बुङो पन्चभूत आरो बे मोनबा बेसादनि जिथु सान्थौ गोथौ साननाय दर्शन फिलसफि इंलिसाव फिलसफि होनना बुङो असमियाव दर्शन होनना बुङो बर'आव सान्थौ बे जिथु मोनबा बेसादनि गोथौ साननाय बे साननायखौनो बाथौ मोनबा बेसादनि सान्थौ बाथौ होननानै बुंनाय जायो आरो बे जे बाथौनि जि सोरजिगिरि बे बाथौनि सोरजिगिरिखौ जोङो बोराइ बाथौ होननानै बुङो आरो बेनि जे जोंनियाव जे बाथौ दुंनाय दङ बाथौ हेबनाय दङ बे बाथौ हेबनायखौ मा होनो जोङो दाउथु बिखा बेयाव मोनसे बिखा हेबनाय दङ बिखा बायदि हेबनाय दं बेखौ बिखा दाउथु बिखा होननानै बुङो दाउ माने मोदाय जों बयबो मिथिगौ मानसिया जेला थैलाङो अब्ला बे मोदाय जालांबाय होनना जों बुङो बै जोंनि गुरुफोराबो माब्लाबानो थैलांबाय गैला बिसोर मोदाय जालांबाय बिसोरखौ जोङो जेरैहाय दाउ माने मोदाय इराग दाउ देगा दाउ रंगा दाउ हर दाउ बिर दाउ बेफोर बे दाउ सोदोबखौ संस्कृतआव देव होननानै बुङो देव मानोना संस्कृत रावा प्राकृत राव आरो पालि रावखौ संस्कार खालामनानैसो संस्कृत जादों गतिके संस्कृत रावनि सिगां पालि आरो प्राकृत राव दंमोन पालि रावा दा जायफोरा बे जिथु बुद्धिस्ट मंकफोरा जि मन्त्र रायो बे रावा जाबाय पालि राव आरो ओमफ्राय प्राकृत रावा जाबाय प्रकृतिनि राव मिथिंगानि राव
आरो बे मिथिंगानि रावखौ बर'फोरा बुङोमोन आरो बे पालि आरो प्राकृत रावखौ संस्कार खालामनानै फोसाबनानैसो संस्कृत राव जादों गतिके पालि रावनिफ्राय आरो प्राकृत रावनिफ्राय संस्कृतआव गोबां सोदोब हाबनानै दङ गतिके बे संस्कृत रावनि जि पंचभूत बिसोर बुंदों गाव बिसोरजों पंचभूत जोंनिया जाबाय मोनबा बेसाद बे मोनबा बेसादनिफ्रायनो जोंनि बे जितु मी जुनादा थांना थानो थाखाय मानसि दुमसि थांना थानो थाखाय इसोरा बेफोरखौ सोरजिदो बे मोनबा बेसादखौ सोरजिदो बे मोनबा बेसाद नङामोनबा जों थांना थानो हानाय नङामोन बे बुहुमाव रावबो थांना थानो हाया मी जुनाद दाउसिन दाउला दंफां लाइफां हाग्रा बंग्रा रावबो थांना थानो हायामोन गतिके बे जितु सैथो बे सैथोखौ जोङो सिबियो हाखौ जों सिबियो बारखौ सिबियो दैखौ सिबियो सानखौ सिबियो अख्रांखौ सिबियो बे मोनबा बेसादखौ गासैनो बाथौ बे बाथौखौ जोङो सिबियो बिनि सोरजिगिरिया जाबाय बोराय बाथौ आरो बे बोराय बाथौखौनो जोङो सोरजियो दा बे जोंनि गुरुफोरा मोनसिं सि बोराय सि बुरै माइनाव बोराय हासुं बोराय जौमोन बोराय जि जोंनि जि गुरुफोर दङ बे गुरुफोरा जोंनो बायदि रोखोमनि गियान होनानै बे बुहुमाव थांना थानायनि जोंनो खाबु होदों राहा होदों आरो बे जितु बाथौ दुमनाय बे बाथौ दुमनाया जाबाय जों इखौ दाउथु बिखा होननानै बुङो दाउ माने मोदाय जोङो जेला मानसिया थैयो सिथ्लानिफ्राय जेला इखौ बानना लाङो बे थांनानै मानसिफोरा थांनानै बेवना होयो मा जाखो होननानै बेयाव नुयो जोङो दाउनि आथें नुयो थारमाने जों सानो मा बे दाउ जालांबाय मोदाय जालांबाय बेखायनो जोङो बे दाउथु बिखा नोङो जोंनि जितु गुरुफोर बे गुरुफोरखौ जोंनियाव माने बे हेबनानै जोङो बे बाथौ दुमनायाव दोनो बे जाबाय बाथौ दुमनाया जाबाय बे मोदायफोरनि नेरसोन बेनि अनगायैबो जोङो नुनो मोनो जे बे जेब्ला जोङो मानसि थैनाय सुबुंखौ बा बेनिखायनो बिथांनि जे सांगिनाय जे बैसां बिनि गाहायाव जेब्ला जिखुनु मोनसे आइजेंजों खोमा दोनो बे बेलायाव जोङो जिखुनु जिबिनि आगान नुयो जेरैहाय मावजिनि आगान सैमानि आगान बेबायदि मोनसे नुनाय साननो थाङोब्ला बे जोंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव आरो बै समनि जि जों फोथायबोनाय बेजों जोङो मोनसे धारना जोंनि मोनसे फोथायनाय जे बिसास जे बिथाङा जे मोदाय महरै थांबाय जों मोननो हायो आरो दा बे बुब्लियाव रां राशि गोराशि मैथा राशि हासिं होननानै जों बुंनाय जायो बा जोङो मिथिगौ दा बेजों माबा सोमोन्दो दं नामा रां राशि गोहो राशि मैथा राशि गोहो राशि मैथा राशि होननाय बिदि राशि गैया जोंनिया जाबाय मा बे इसोरा सासेल' रां राशि मिथा हासिं रां राशि माने रांसार मिठा माने हा मर्त संस्कृतआव मर्त हासिं माने फाटाल जों फाटाल होनो संस्कृतआवबो पाताल होननानै बुङो बे जितु गंथाम बारि बे बारि गंथामनि बिगोमाया जाबाय सासेयानो बे बोराइ बाथौआनो इसोरानो सासेयानो आरो सासेयानो साथाम थारमाने बे सासेयानो साथामनि खामानि मावो बे रांसारनिबो मावो मिठानिबो मावो हासिंनिबो मावो दा जों खोनायो हाजाफोराबो हि हासिं नायो ना हि मरि हाजि हैगोन हाजि नङा मरि हासिं थारमाने थैनानै बे हासिङाव थांबाय गतिके बेयाव गोहो राशि मैथा राशि गैया बेयाव रां राशि मिठा हासिं बेखौ गोबाङा जोंनिया बिजाबफोरावबो दङ बबेबा रां राशि गोहो राशि मैथा राशि बे गोहो राशि मैथा राशि गैया बे मिठा हासिं गतिके बेखौ बयबो मिथिना लानाया गाहाम ए सासेयानो साथाम साथामानो सासे
फाना फानथाम बे सासे मानसिनि बारिनि बाहागोआ फानथाम फानथाम आरो बै फानथामनि मालिकानो जाबाय सासे सासेया बे इसोरानो बोराइ बाथौआ बे बोराइ बाथौआनो आरो बै बोराइ बाथौआनो गासैखौबो सोरजि बिनो हारसिं सोरजिदोबो फालिदोबो फोथैदोबो दा जोंहा बहुता हिन्दु धर्मनि गोहोमाव गोग्लैनानै साथाम होननानै बुङो इसोरखौ औ ब्रह्मा विष्णु महेश्वर महेश्वर ब्रह्माखौ सोर सोरजिगिरि ब्रह्माया ब्रह्माखौ सोर सोरजिदों बिदिब्ला विष्णुआ फालिगिरि विष्णुखौ सोर फालिदो हमना ला ब्रह्माया फालिबाय महेश्वरा जाबाय फोथैगिरि महेश्वरखौ सोर फोथैखो गतिके बे जिथु साथामनि जिथु माबा बे गैया जाया बे सासेयानो फालियोबो सोरजियोबो फोथैयोबो माने बे जाबाय बोराइ बाथौ बेजों लोगोसे जे मुस्रि दा जोङो बर' साहित्य सभायाव मुस्रिखौनो लादो होननानै बुंदों सासे गोरों मानसिया आंखौ बुंदोंमोन जे मा सिरि बेलाय मा सिरि ओइ जोंनि सिरि नामा माबा दैफुंनि सिरि नामा होननानै आंखौ बुंदोंमोन खिन्थु बे साना हवा इदि बुंदों बेयो मोजाङै साननाय मोनबा इदि बुङामोन इयो बे आंखौ मिनिदोंमोन मा सिरि बेलाय जोंनि सिरि नामा होननानै बे नङा आं सानै हयैसो बुंदोंमोन गते एसे माने बे रिसार्च खालामनायनि मनोभाब लानानै बुंनाय मोनबा मा सिरियैलाय होननानै आं इखौ गनायना लागोमोन खिन्थु बिहा रिसार्च खालामनायनि माबायानो गैया साननो हानाय गोहोआनो गैया सिरि माने सिगिरि सि माने आत्मा गिरि माने बिगोमा जों ओरैनो गिरि होनबा बे बिगोमाखौ बुजायो जों साफा साफा सिनि गिरि मानसिफोराबो सिनि गिरि जुनादफोराबो माफा माफा सासे सासे मासे मोनसे सिनि गिरि गतिके जेला मुस्रि होनबोला मानसिया थैबाबो बिनि महरा थायो आं थैबाबो बेथ' अमुगलै माथो होननानै बुंगोन मिथिगोन किन्तु बिनि नाम लिरबोला बिखौ सिरि होनो हालिया सिरि माने सिनि गिरि जेला मानसिया थैयो बिनि सिया गैला बियो थैलांबाय बियो आथिं आखाइ सोमावनोबो हालिया मेगनजोंबो नायनो हालिया गन्थंजोंबो हां लानो हालिया खोनाजोंबो खोनालिया गैला बे सिया गैला किन्तु बिनि जिथु देहा बिनि देहाया थालाङो बेखौ मिसिनायनोबो हायो गतिके सिया जेला गैया जागोन बे सिनि गिरि नंला बेखौ जोङो माने बे अखाफोर सिनजो होनानै बेखौ बुजायो जोङो अमुक गैला गिरिया गैला सिया गैला इहा तारमाने गिरिया दङ किन्तु सिया गैला गतिके बे जों आंनि मथेबा श्रीयासो जानांगौ दा बे श्री बा होमबानिया जोंनि जिथु श्री लिरनाय सुदा इखौ गासैबो भारतबर्षनि जिहेतु भारतबर्षनि सिभिलाइजेसना ट्राइबेल जिथु सिभिलाइजेसन जनजातीय जिथु सोदोमस्रि बै सोदोमस्रिनि गोहोमाव गोग्लैनाय गतिके बे श्री जिथु सोदोब बे श्री सोदोबा जोंनिफ्राय थांदो ट्राइबेल सिभिलाइजेसननिफ्राय थांदो दा श्री आरो मुस्रि बिनि गेजेराव जि फारागा मुस्रि मुखौ नाङा श्री जानांगौ मुखौ नाङा मुस्रि माने महरा थाखागोन इयो थैबाबो मानसिनि महरा थाखागोन श्री बाहायनाया जानांगौ मुस्रि बाहायोब्ला जिथु बे मानसिनि महरा थायो थैबाबो थायो
गतिके सिरियासो जानांगौ सिगिरि सिगिरि सिरि सिगां सिगिरिमोन ए सुंथाब जानानै सिरि जाबाय गते मुस्रिबा माने बिनि माबाया थाहैया बिनि ओंथिया जाहैया आंनि बायदिब्ला थारैनो नंगौ गतिके बेखौ साननाय नायनाया गाहाम बयबो साननाय नायनाया गाहाम सिरि ना मुस्रि मुस्रिखौ लानायखिनि लाथारनांगोन बे नङा ओंथि गोनां बेसादखौसो लानांगोन जाय ओंथिया बयजोंबो गनायजानाय गतिके बेयो जाबाय सिरिनि बाथ्रा दा जोंनि जिथु दाउफोर दंमोन मोदायफोर बे मोदायफोराव जाबाय दाउथु बिखा बे बाथौ दुमनायनि जिथु ओंथि सान्थौ बे सान्थौआ माने फिलसफि अफ फाइभ होननानै बुंजायो रामदास बसुमतारिया बाथौखौ बुंदोंमोन फिलसफि अफ फाइभ आरो बे जिथु बाथौ दुमनाय बे बाथौ दुमनाया जानांगौ फिलसफि अफ लाइफ बे थारमाने सुबुं जिउनि जिथु सान्थौ बे सान्थौआ बे बाथौ दुमनायाव हाबनानै दं दाउथु बिखा माने मोदायफोरनि बिखा दाउ माने मोदाय थुबुर थुब माने थुबुर दाउ थुबुरनि बिखा बे बिखा नङाबा मानसिबो जानो हाया जिब जुनार जानो हाया जेबो जानो हाया बिखा थायाबा गतिके बे जिथु मोदाय थुबुरनि जि बिखा गोर्बो बिखा गोर्बो हार्ट माने हार्ट अफ गड एंड गॉडेसेस बे जिथु साथाम दाउनि मोदायनि गेजेराव बे बिखाखौ बानायनाय जायो बे जाबाय मोनसिन सि बोराय बुरै सि बोराय सि बुरै माइनाव बोराय माइनाव बुरै बे जराथाम जि मोदाय खामि माने मोदायफोरनि जिथु नेरसोननि खुन्थिया बे मोनथाम जराथाम खुन्थियाजों बे खुन्थियायाव बे दाउथु बिखाखौ हेबनाय जायो महर होनाय आरो बे जिथु साथाम मोदाय माने जराथाम मोदाय बे मोदाया थुबुर मोदायफोरनि बिखा मोदाय थुबुरनि गुरुफोरनि मुङै थुजानाय बे जराथाम खुन्थियाखौ लानानैनो गुरुफोरनि माने नङा बे जिथु साथाम जराथाम जिथु मोदाय बे जाबाय गुरुफोरनि माने गाहाय गुदि गोर्बो बिखा बेसोर नङाबा मोदायफोरा जानो हायामोन बिसोर मोदाय जानो हायामोन बिसोरो बा बिसोरो सिबिजाथाव जानो हायामोन दा बे जराथाम बिखाया जाबाय गाहाय गुदि मोदाय थुबुरनि बेनिखायनो बे जराथाम बिखायाव बे दाउथु बिखाखौ हेबनाय जायो दा बेयो जाबाय फिलसफि अफ लाइफ बे खुन्थियाफोरा जाबाय जोंनि मोदायफोरनि नेरसोन बेखौ हेबलांनानै फार्स्टआव जाबाय सारिनाय माने सारिनाय बेनि उनाव जोनोम थारमाने सारिनाय माने स्थिति लानांगोन दोरसि स्थिति लानांगोन होमब्लासो बेनि उनावसो बियो जोनोम मोनगोन फांसे दंफाङा माने रज'नो थाखाय बेयाव बेगरा गोग्लैनांगोन हायाव स्थिति लानांगोन बिनि उनावसो बियो बार दै हा बिनि मददाव बे रज'गोन बे जोनोम मोनगोन थारमाने बे मानसिफोराबो बेबादि स्थिति लाबासो जोनोम मोनगोन गतिके स्थिति लाथारनांगोन बिनि उनाव स्थिति लायोबा इ गोथाङा जा गोथैयानो जा जोनोम मोनथारनांगोन थारैनो ए जोनोम आरो बिनि उनाव देरै देरखांनानै संसारखौ रैखा खालामनो थाखाय बिसोर हाबा खालामनांगोन मानोना बाथ्रायावनो दङ
थेब थेफारिया थेब थेफायो फैयो गुमा दावरायाबो हाबा जायो हाबा जायो गते एम्फौ एनला दाउ दाउसिन दाउला मि जुनाद गासैबो बे संसारनि नियमखौ लाखिनो थाखाय इसोरनि नियमखौ लाखिनो थाखाय बेयो जुलि लाथारनांगौ बिनि उनाव फैबाय माने बे बोरायथारनांगोन मोनसे समाव बोरायथारनांगोन बिनि बोरायथारनायनि उनाव बियो मोनसे समाव थैलांगोन बे जि मोनबा बान्दो बे इसोरनि मोनबा बान्दोखौ मानसिफोरा नागारनो हाया बिनि थाखायनो जोङो बिनि बान्दोखौ बस'नो हायिनि थाखाय जों बाथौनि सेराव बोराइ बाथौनि सेराव गाबो मैदेरा जेरैबायदि माने बै अदाल दंफांनि बिगुरनि बान्दोखौ बस'नो हायिनि मोनसे समाव दै रथ' रथ' गाबनो गोनां जादोंमोन थिग बेबादि जोंबो बोराइ बाथौनि जिथु बान्दो बे बान्दोखौ बस'नो हायिनि बिनि सेराव जोङो आर'ज गाबो दै रथ' रथ' गाबो जोङो मानसिफोरा सुबुंफोरा दा बे जिथु जोंनि मोदाइफोर दंमोन दाउफोर दंमोन बे मोदाइफोराबो बे नेमखौ गारनो हायाखैमोन बेनिखायनो बिसोरखो जों बे 18 जरा खुन्थिया गायनानै बिसोरनि नेरसोनखौ बेयाव जों बाथौ दुमनायाव बेखौ फोरमायनाय जायो बेनिफ्राय थाङै थाङै बे जरा जिथु मोदाइफोर दंमोन बे जराया लासै लासै बैसो जानाय लोगो लोगो आलदा आलदा जालाङो बेनि उनाव मोनसे समाव थैलाङो आरो थैलांबा बिसोरनि जिथु खुन्थिया बे खुन्थियायाव फेरेंगा लानजाय दाननाय जायो आरो बिनि सिगां बेयाव सिरिं हेबनाय जायो मोनथाम सिरिं हेबनाय जायो बे सिरिं हेबनायनि ओंथिया जाबाय इसोरा मोनथाम गोहो दं सोरजिनाय गोहो फालिनाय गोहो आरो फोथैनाय गोहो आरो बिनि उनाव थांनानै बे खुन्थियायाव फेरेंगा लानजाय जों दानो आरो बे फेरेंगा लानजायखौ गोबाङा बुंनो नागिरो देरहानायनि नेरसोन बे देरहानायनि नेरसोन नङा मानोना बे सिजौ आरो सिजौआरि जिथु सान्थौ बे सान्थौआव देरहानाय जेननायनि बाथ्रा गैया बे जाबाय फेरेंगा लानजाया जाबाय मा थाङै थाङै बेयो सानसे समाव मानसिया थैलाङो थैलांनाय लोगो लोगो मोननै बाहागो जाहैयो मोनसे जाबाय मोनसे जाबाय देहा